Hello everyone, welcome to my back YouTube channel. लोगोफोर दिनै आं मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों होनोब्ला जोंहा थारमाने जिथुनाखि दायो अंगनबादि स्कुलनि मास्टारफ्रा बा खामानि मावग्रा जिथुनाखि हेल्पारफोर ओंखाम ओंख्रि संग्रा बिथांमोना मानिबा दरमाहा मोनै माबा मोनैनि थाखाय धरना होगासिनो दङ नङा होमबा गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै थांगासिनो दङ दा बेनि बेलायावबो आंबो बेखौसो माने भिडिअ लाना फैनाय जादों दिनै नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांगोन होननानै आङो नोंथांमोनखौ आसा खालामहरो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो खनसे आरो लोगोसे बेलनि आइकनखौबो थुनानै होदो लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानला थोंजोङै आङो भिडिअआव लानानै थांदों नोंथांमोनखौ थुदो लोगोफ्राथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ बिथांमोना अंगनबादि स्कुलनि थाखाय धरना होदों बा अंगनबादि स्कुलाव जिथुनाखि फोरोंगिरि हिसाबै गसंनानै दङ बे बिथांमोनहा दिनैसिम मास्टारनि गावसिनि फोरोंगिरिनि दरमाहाखौ मोनाखै गावसोर मावनाय खामानिनि फिथाइखौ मोनाखै आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिजों हेल्पार जिथुनाखि ओंखाम ओंख्रि संग्रा बिथांमोनाबो नि दरमाहाखौ मोनाखै बिनि खारनावनो बिथांमोना दरमाहा होदों नाथाय बिथांमोननि दरमाहाखौ निस्सय हमथाग्रा सोरबा दङ बे हमथाग्रा सोरबाखौ आं दसेनि उनाव नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायनो हागोन मानो होनबा 600 करोड़नि बाजेट बाहेर जायगायाव 600 करोड़नि बाजेट बाहेर जायगायाव कामाख्या मन्दिर खालामहैनो नागिरदों बास बे बाथ्राखौ नोंसोरो खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव दा बुंफिनगोन हमारे महाराष्ट्र का माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी और मां कामाख्या का एक बहुत बड़ा भक्त है। तो लास्ट टाइम वो जब असम में आया था, शिंदे जी असम में आया था, मैंने उनको विनती किया था कि एक जमीन दे दीजिए, हम लोग एक मां कामाख्या का मंदिर और एक नामघर बनाना चाहता हूँ। तो शिंदे जी ने मुझको बोला कि आप एक बार मुंबई आइए, हम लोग चर्चा करके आपको जमीन दे दूंगा। मेरा जाने का थोड़ा समय नहीं मिल रहा, नेक्स्ट टाइम जब मैं जाऊंगा ये चर्चा को आगे बढ़वाऊंगा। और असम में भी अभी हम जैसे काशी विश्वनाथ का कॉरिडोर हुआ, हमने भी कामाख्या कॉरिडोर का स्वीकृति कर दिया हूँ। 600 करोड़ रुपया का लागत से बहुत बढ़िया कामाख्या कॉरिडोर भी अभी बनने वाला है। नुबायना रायजोफोर नुबाय दा भिडिअखौ ओरैजाय बेराफारसे मानसिफोरा लेबारनि दरमाहा बारायनांगौ होननानै आरो मास्टार अंगनबादि स्कुलनि मास्टारनि दरमाहा अंगनबादि स्कुलाव हेल्पार मावनानै थानायफोरनि दरमाहा बिथांमोननि दरमाहानि थाखाय धरना होगासिनो दङ नाथाय ओरैजाय जोंहा आसामनि जिथुनाखि चिफ मिनिस्टार सार हेमन्त बिश्व शर्माया बे 600 करोड़ थाखाखौ बबे जायगायाव हरनो नागिरदों महाराष्ट्रआव मा कामाख्या मन्दिर बानायहैनो नागिरदों बे मानो बाहेर जायगायाव मानो बानायनो गोनांथि दं 600 करोड़ थाखानि मा कामाख्या मन्दिर बानायनो गोसो दंब्ला आसामावनो बानायना होना आसामाव तो बनाई दिले हल এইবিলাক মা কামাখ্যা মন্দির 600 কरोड़ টাকা বাহির জায়গাত কেউ বনাব লাগা দরকার আছে আমার অসমতে বনাই দি তো আমার অসমৰে মানুহ ইয়াতে চাব ইয়াতে পূজা পাতল করব সবে ধুনিয়া হব তো এই কথাটো আপুনি বাহিৰত নিয়া কথাটো কিয় ক'লে স্যার আপুনি কি অসমখন ডেভেলপ কৰিবলৈ ইচ্ছা নাই নেকি আপুনি নিজে ক'লে আগতে আপোনাৰ মা অসমৰে হয় এই কাৰণে আপুনি অসমতে থাকি আপোনাৰ মাৰ জায়গাটো চাওক স্যার তেতিয়াহ'লে আপোনাক সবে সকলে ভাল লাগিব আৰু ভাল পাব আৰু মৰম কৰিব আপোনাক ভোট দি থাকিলে খুব ভাল হ'ব বুলি সবে মৰম কৰি থাকিব এই পইচাটো আপুনি বাহিৰ দেশত পেলাব লগা দৰকাৰ নাই दा साननानै नायदो रायजोफोर नोंथांमोना गंसे मा कामाख्यानि नामाव जुदि मन्दिर बानायनो सानदोंब्ला आसामावनो बानायना होबानोथ' जायोना मानोलाय बाहेर जायगायाव बानायनांगौ जाखो मा गोनांथि दङ आरो बे मन्दिरखौ बानायबारो जेबो नङा नाथाय बाजेटआ दंबा बानाय जायो नाथाय बेराफारसे ओरैजाय अंगनबादिनि दरमाहा लेबारफोरनि दरमाहा बन्द खालाम जे मोनसे गोदान आसनि खालामबाय थानाय बे जायाखै नङाना
बेखायनो आंनि साननाया सादा सिदासो आं सिदा बुंखायो मोजांमोन गाज्रिमोन सोरबा आं बेखौ जेबो मिथिया आंनि साननाया बेनो पाब्लिकनि गोसोखौ फुरा खालामग्रोनांगौ बिनि उनावसो जि मावनो गोसो मावलांबाय थानो हायो আগত পাব্লিকত চাব লাগে তাৰপিছতে কট কি কৰিব লাগে সব কৰি যাব পাৰে এফালে পাব্লিকৰ গাঁৱে গাঁৱে সোমাই পেলাই চাইছে না নাই আপুনি ৰাস্তা বেয়া ইলেক্ট্ৰিক লাইট নাই মেডিকেলছ নাই কিবা কিবি নাই বহুত হাবি জাবি নাই আপুনি এইবিলাক আগতে চাব পাৰিব না ছাৰ स' लोगोफोर दा आङो बिनि बेलायाव एसां गोलाव खालामनो सानाखै जा बुंनांगौ आं बुंबाय नोंथांमोना माबायदि सानदों कमेन्ट्सआव बुंहरबानो जाबाय अब्लाना आं बुजि मोनगोन जे नोंथांमोननि साननाय बायदि जादोंना जायाखै होननानै दा थुदो बिदिब्ला नेक्स्ट टाइम जोंहा मोनसे दंबावो प्रमद बर' बिथाङा आसामाव थारमाने आसामनि आन्डाराव थानाय बिटिआरखौ बेंगिरि सासे बेबो चिफ मिनिस्टार जोंनि बर'फोरनि बे बिथाङा जोंहा फैबाय थानाय इलेक्शननि सोमोन्दै सोरखौ मा बुंनो आरो मा बुङाखै बिनि सोमोन्दै जों नायनोसैलाय সব এইবিলাক মানুহ আগতে BPF-তে আছিলে আপোনালোকে অলপ ভিতৰলৈ যায় অলপ পিছলৈকে যায় চালে গম পাব এতিয়া যিবিলাক মানুহ BPF-ত জইন কৰাই আছে বা জইন কৰা বুলি কৈ আছে এইবিলাক মানুহ অৰিজিনেলি BPF-তে আছিলে গতিকে BPF-ক জইন কৰাই আছে গতিকে তেখেতৰ এই কথাবিলাকৰ একো ভ্যালু নাই এছেম্বলি ইলেকশ্যনত ইমান বেয়াকৈ বিপৰ্যয় হাৰি যোৱাৰ পিছত আৰু এতিয়া BPF-এ যে কমৰ সিধা কৰিব পাৰিব ইয়াৰ কোনো কিবা নাই কোনো মানে চান্স নাই কাৰণ 17 বছৰত যিখিনি ৰাইজক ঠগাইছে যিখিনি তেখেতৰ সময়ত যিখিনি ভাইলেন্স হৈছে হিংসা হৈছে মানুহে যিখিনি কষ্ট পাইছে এই পৰিৱেশটো পিছৰ ফালে ঘূৰি চালে মানে মানুহৰ মনটো খিয়ৰি উঠে মানুহৰ মানে গাটো খিয়ৰি উঠে চ' সেইকাৰণে আজি পুনৰ হাগ্ৰামাক ইয়াতে ৰজা পাতি আকৌ বড়োলেণ্ডত হিংসা আহক বড়োলেণ্ডৰ অঞ্চলত আকৌ ভাইলেন্স হওক মাৰপিট হওক বেয়া এটা পৰিৱেশ হওক কৰাপশ্যন হওক সেইটো ৰাইজে কেতিয়াও নিবিচাৰিব বিকল্প আছে ছাৰ কিয় নাই मानो गैया बिकल्पआ बेनो जाहैबाय बिथांमोना BPF-निमोन नंगौ नाथाय UPPL-आव थांदोंमोन थांनाय इलेक्शनाव बिसोर UPPL-आव थांनानै दिनै 3 बोसोर नोंथांनि सरकार सालायनायाव बिसोरो खामानि मावनो जेबो सुबिदा मोनाखै आरो नोंथांनि खामानि मावनायखौ बिसोर साबजायाखै मोजां मोनाखै बेनिखायनो बिथांमोना दिनै BPF हान्जायाव जयेन जाहैफिनदों बेसो मेन बाथ्राया नोंथाङा बेयाव जेबो बिकल्प गैया होनना बुङोब्ला जेबो मिनिंस गैया जेबो अर्थ गैया होनना बुङोब्ला जागोन नामा सार नोंथाङाबो एसे सिन्था दरा खालामनानै नाय गोथौवै पाब्लिकनि थाखाय मोजां खामानि मावलां आं बेखौसो बुङो बारे नोंथाङा मोजां मावब्लानो जोंबो नोंथांनि थाखाय खौसे दं जुदि नोंथाङा गाज्रि मावोब्ला जों नोंथांजों गैया बा सोरबाया मोजां मावदोंबा जों सोरजोंबा थांगोन सोरबाया गाज्रि मावदोंबा जों बेजोंबो थाङा जों गेजेरनि मानसि जों गेजेरावनो थाबाय थागोन सार बेखायनो आं बुंदों नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरो आङो नोंथांमोनहा अननानै एसे हायो एसेबांनो रायजोनि साननाय हनायखौ थाबैनो सुफुंलांनो नाजा आरो थाबैनो सुफुंलांनो हायाब्ला नोंथांमोनखौ रायजोआ जेरै गोसो एरै खालामनो हायो दिनै देरहाहोनोबा दिनैबो देरहानो हायो गाबोननो नोंथांखौ जेनहोनो गोसोबा जेनहोनो हायो नाथाय नोंथाङा एथ'ग्राब बेफोरबायदि बुंनांगौनि जेबो गोनांथि गैयाना आरो नोंथाङा मा बुंबावदोंमोन जेन'बा 17 बोसोर बिथाङा सरकार सालायबोनाय समाव जेबो उन्नति जायाखै आरो गोबां मानसिनि जिउ खहा खालामलांदों बिथाङा बे बाथ्रानि अनगायै नोंनि खुगायाव जेबो राव गैला नामा सार आरो गोदान माबा मोनसे सानखांनानैथ' बुंदो मा 17 बोसोराव जेबो मावाखै नोंथाङा बै 17 बोसोराव बिथां मावना गारबोखानाय खामानिफोरखौनो रिफाइरिं खालामगासिनो दङ कालार पेन्टिं खालामगासिनो दङ बेखौ नोंथाङा मावदों होननानै नाम होनानै लागासिनो दङ जानांगौ आंनि साननायसो दा बियो रायजोफोर माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा अननानै दा आङो प्रमद सारा एथ'ग्राब जुदि बेफोरबायदि सानथारदोंब्ला मालायखौ एफाग्राब बेफोरबायदि बुंबाय थानोबा जोङो खौसे जा होननानै आं आगोलनिफ्राय बुंगासिनो दं नोंसोर सानैजों सासे जायोब्ला जों बर'आ आजादि ओरैनोबाबो देरहाखायो उइनाराव थांखायो सार उइनाराव गोसोबायदि देरहालांगोन नोंसोर सानैजों मोनसे नङा मोनसे सिटखौ लालायनानै रानलायनानै नोंसोर बिदा फंबाय जानानै मोजाङै मोजां आगान सुरलांबाय थानो हागोन नोंथाङा एथ'ग्राब बेफोरबायदि मालायखौ बुंबाय थादोंबा नोंथांनि नामाव दिनै नैबे मा सार नुबाय दा सार नैबे मा जुदि नोंथाङा मोजां खामानि मावदोंब्ला नोंथांखौ मानो दिनै धरना होदों रायजोफ्रा मानो फालो लोब मोस्रोमफोर बायदि फैनानै रायजोफ्रा दिनै मानो UPPL सरकार गो बेक प्रमद बर' गो बेक होननानै मानो बुंफैनो गोनां जादों बेखायनो आं बेखौनो बुङो हथात करे हाया रायजो राजानि साननायखौ सुफुंनो बे बाथ्रा सैथो बेखायनो जेसां हायो एसां सारा
स्पिडआव खामानिखौ मावलांनो नाजा रायजो राजानि साननायखौ रायजो राजानि गामि रायजो राजानि ओनसोलफोरखौ नाय अब्लानो रायजोआ नोंखौ मोजां मोनगोन आरो बेफोरबायदि प्रमद बर' गो बेक इउपिपिएल गो बेक होननाय सोदोबा रायजोनि खुगायाव फैनाय नङा सार। दा भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो आं सानासै लोगोफोर, आं बेखिनियावनो दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै। नोंथांमोना अननानै दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों आंनो कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय, अब्लानो आं बुजि मोनगोन। आरो नोंथांमोनहा माखासे आंनि गोरोन्थिफोर जालांदोंब्ला अननानै निमाहा होगोन होननानै आं आखाइ खबजोबै निमाहा बिहरनाय थाबाय। आरो आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोना सोरबा गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेलनि आइकनाव थुनानै होदो, फल' खालामनानै हायोब्ला मोनफा मोनफा आंनि चेनेलखौ शेयार खालामना होदो। अब्लानो आं नोंथांमोनखौ गोजोननाय मोनगोन जे नोंथांमोना आंजों दं होननानै अरायबो। आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनाय जाबाय। जय हिन्द।